सेम्बुखौ लोगो मोनफैबाय सेम्बु हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि इउट्युब चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ जोबोर गोबाव जाबायमोन आं ब्लग भिडिअ लाबोयैया माखासे भिडिअसफोर दंबावो आरोना ओमफ्राय टाइमखौनो मोनाखै एडिटिं खालामनो आरो ओमफ्राय दिनै एसे टाइम दिहुननानै माखासे भिडिअफोरखौ एडिटिं खालामबाय आरो दहाय फुङाव ओमफ्राय दा बेरायनो होननानै फैबाय अदालगुरि फारसे थांगासिनो दङ एक्चुवेलि आङो अदालगुरियाव बैसागु जोबनानैसो थांनो गोनांमोन ओमफ्राय हरखाब प्लानिं बानायब्रबनानै दा थांनो सानबाय आरोना सानसेनिल' आरो दिनैनो थांगोन दिनैनो फैफिनगोन आरो लोगोफोर आंजों लोगोसे थांफादो अदालगुरि नै दानाबा लामायानो मोनथाम जानानै होबाय बिथिं थांनो ना नै बिथिं थांनो नैबे गेजेरथिं ना बिथिं अके आगदाथिंनो लाबाय जोङो बेनारफोरबो गैया नालाय लामायाव जा खस्थ' जायो नागिरनो ओमफ्राय जों बिथिंनो लाबाय आरो आयौ माबायदि लामा जाखो सिखाव लामा जाखोना दाखेत लामा जाखो बेलाय माथो रायनो इको रिजर्ट नागिर बाला गोरानाव दै नागिरनाय बायदिसो मोनफैबाय आङो आयौ हाबाब बै गारिजों थांनाय बिसोरबो इको रिजर्टआवनो थांदोंदां थांबाय दिनै अदालगुरियाव फैदों आङो ओरैबायदि मोनदों राजस्थानाव थांनानै दै नागिरनाय बायदि मोनबाय आङो सान्दुं गोसाजों माजों लामा गाज्रिजों माजों अदालगुरिया बेसेबां गोजान दंबावो बेनिफ्राय मिथियो नामा आयौ लामाया कौन जगह इको स्पॉट कौन जगह है इको रिजल्ट yo first time फर्स्ट टाइम से चाइन बरंगी है मुझे saya pergi चाइन बरंग मुझे है terus nah ikut riset naik punya जोंना first time nah बिसोरो जोंनावसो सोंनो होननानै नेदोंमोन सोंनो जाबाय ओमफ्राय बिसोरो एसेबो फार्स्ट टाइम नो खुसेर बागाना माने रागा नागिरनानै खुसेर बारियावसो खारथिंलाबायना थायलाबायनोसै आं ओमफ्राय जोब्राला जोबदों आरो माया बुंनायावबो आयौ लामाया जोंना नागिर आरोना गुगोल मेपाव दा गुगोल बाबानि साहारा लाबाय आरोना ओमफ्राय दा थांगासिनो दङ ओमफ्राय जा ओंखाम उखैबाय माला मोनहैगोनसो नंबाय आङो माथो भितरथार सिंनो फैथारनांगौ ना फैफेरिखायसो बिदि मोनदोंथाय थांगासिनो आरो 400 मिटार दंबावो मोनसिगोन ओंखाम उखैबाय बेरायनो फैनाया नै लोगोफोर जोंखौ गुगोला माबायदि थगायनानै लानानै थांदों गुगोला जेरै खिन्थादों बेबायदिनो थांदों आरो ओमफ्राय आदिबासि गामि गेजेर मोनहैबाय जोङो ओमफ्राय लामाया बैखिनिनिफ्राय गाज्रि आरोना फिसासै आरो लामाया गारि थांजाया ओमफ्राय नैबे गारियाबो बे जों थांगोन जायगायावनो थांदों आरो बिसोरबो ओमफ्राय माखासे गारिफोरा गिदिंनानै फैफिनदों बेफोरखौलाय नुखादों आरो ओमफ्राय जों सानदों मा बेरायनानै फैदों खोमा होननानै नङाबा गासिबो लामा आन्दायजोबनानै फैफिननाय गोजा ओमफ्राय जोंबो गिदिंबोफिनबाय आदिबासि सेंग्राफोर दङमोन बिसोरनाव सोंनानै गुगोलखौ ओरैबायदि सिरियासआव लानांगौबो जायोना ओमफ्राय गुगोलखौ ओरैबायदि सिरियासआव लानानै गुगोला जेरै खिन्थादों बिदि थाङैना सावथालफोरनि गामिया आदिबासिफोरनि गामि गेजेराव मोनहैबाय दा
Take the next left. लामा गैया बिथिंबो लामा गैया बेयावसो मोनहैबाय बेयावसो लानानै थांबाय जोंखौ गुगोला रायन'आव लांनो गोनाङा दा गिदिंनानै फैफिननानै ओमफ्राय दा थांफिनगासिनो दङ आरो नै बेनारखौ दासो नुदों बेनाराबो जि फिसा फिसा आरो ना हमनोनो हाया नुसनलाया जोंबायदि बेटारि Continue for 1 kilometer. आयु आं नेक्स्ट फैफिनना फैफिन Continue for 1.5 kilometers. गाज्रि लामायालाय Keep right. दानि जों बैथिंजाय मोनहैदोंमोन बै नुहुरनाय मोनसे गामि लामाथिंजाय नांथानो थादों आरो जोङो बैथिंजाय ओरै थांबाबो मोनहैगौमोनथ' खाथिसिन जाबावगौमोनसो लामाया होथेनायमोन नालाय In 400 meters, turn left. बै नामा बै नुहुरनाया नागिर मोनफैमारबाय नै नागिर मोनफैमारबाय जों बरायबाय वेलकाम थेंक इउ थारैनो लोगोफोर मोनफैमारबाय सात लैथो सातटा पाहार बारनानै आरोना नङा दे नङा आं ओरैनोसो होननानै बुंदों आरो माने लामाखौ नागिरबोनायाव एसे खस्थ' जादों नालाय बेनिखायनो बुंबाय आरो आं दोमफाव बयजोंबो अनजाथावा स' लोगोफोर मोनफैबाय जायगाया एसे रानस्रावस्राव आरोना फागुन सैत्र दानावलाय एसे रानस्रावस्राव जाखायो नङा होमबा स' नै मोनफैबाय हराव थानो मोनो खोमा आरोना ट्रेन खालामनानै बैदियाव मोनथिथ'आ आरो आङो जानो हागौ लामायाव जेसेबांखिनि खस्थ' मोनबोदोंमोन ना बेयाव फैनानै गोसोखौ मोजां मोनफैबाय आरोना बेवहाय नोंथांमोना सापात बागानजों लोगोसे टेन्ट खालामनो हानाय सुबिदाबो मोनगोन आरो कटेजबो दङ बेयाव नोंथांमोना हरबो थानो हागोन ओमफ्राय जों माबा मोनसे जानानै लाग्रोनोसै आरो उदैयाव एन्जर खारबाय नालाय मोनजामारसिगोन दहायनिफ्रायनो जि ओंखाम उखैबाय थादोंमोन आङो लामाया गाज्रिथार आरो ना लामाया माने हाख'हाला आप एन्ड डाउन आरो ओमफ्राय फैनानै जा ओंखाम उखैबाय लामायाबो दसे नायग्रोनांबायना सावथाल गामि हाबना थाहैनाया ओमफ्राय दा जानोसै दा नोंथांमोनहाबो जादों बारा जानाय लोंनायखौ होबाय थादों जाथ'बाय जाग्रोन जेब्ला आङो माबा लान्च खालामबाय थादोंमोन ना अब्ला आं सैमा मासे नुहुरदोंमोन आरोना बे सैमाखौ नागिर बिथिं फैथारबाय आरो आङो सैमायाबो जा किउटखा नालाय सैमाखौ नागिर फैबाय जोंहानाबो मासे सैमा दंमोन न'आव ओमफ्राय नामा गलुमोन आरो ओमफ्राय बिनो सिम्बुनो गलुनो थांबाय अरदों अराखै सिम्बुखौ लोगो मोनफैबाय सिम्बु दसे बेरायनोसै ना जोंहा सानैजों जा किउटखा दे थाबायनोसै नोंखौ दसे जायगाफोरालाय गाज्रि नङा आरोना मोजाङानो हाजो खाथि ओमफ्राय भुटान खाथि जायो आरोना बे हाजोथ' भुटानबो गोलैबावो खोमा ओरै फारसेनिया माने भुटान आसाम सिमायाव आरो ओमफ्राय बेवहाय नोंथांमोना फैयोब्ला ना सापात बागानबो नुगोन फिसा
बेनिफ्राय थानो थाखाय कटेजबो दङ आरो टेन्ट खालामना थानो हानाय सुबिदाबो होदों आरो बेवहाय ओमफ्राय बोराय बेरायनो थाखाय माने जायफोरा एकदम खर' गुदुं जानायफोरा गावनि खर'खौ थान्दा खालामनो गोसो जायोना बेफोरबायदि मानसिफोरा बेयाव फैनानै माने दसे सम गावखौनो एकदम रिफ्रेस खालामफैनो हागोन आरो गराया गिलायलाङोलै नायहाबनाय बायदिसो नुबाय आं गरायखौ नायनाय मानसिखौ नुगोन नायहाबनाय बायदिसो नुबाय आङो गाखोजायो नामा बेयाव गाखोलै चलो चलो गले माने लुलाय बट्टे अरे ढीला हो जाएगा यहाँ पर देता पैर को थोड़ा ढीला करो इधर का नहीं गिर जाएगा तो नहीं गिरेगा डिस्कस मत करना प्लीज ये बखाना है दे सोना यहाँ पकड़ना ठीक है यहाँ पे हाथ गिरेगा यहाँ पे सिर्फ ओनली सपोर्ट के लिए ऐसे ही ऐसे यहाँ पे हाँ दोनों पैर एक समान बैलेंस देना गिनो आयो फर्स्ट टाइम दोनों पैर एक समान दिनै गिनायखौ दोनथ'नानैब्लाबो मोनसे गोदान एक्सपिरियेन्स खालामबाय आरोना गोदो गराय होनबाथाय नैबे दुमफावा गोजाननिफ्रायनो लांफैथालायनो खारखायोमोन आं ओरैबायदि खारोमोन आं गरायखौ गिनानै ओमफ्राय बे गरायखौबो बिराद गियो आङो ओमफ्राय जिबौखौ बिराद गियो आं बे मोननै बुस्थुखौ बिराद गिखायोमोन आरोना दाबो जिबौखौ गियो आयो जा गिलुं गिलुं गरायाव गाखोबाय आङो गोदो उन्दैयावनो आं गरायखौ जा गियोमोन गोजाननिफ्राय नुबानो एरायलांखायोमोन आङो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम गरायखौ बिराद खाथियाव नुनायजों लोगोसे गाखोबायबो फट'बो साफायबायबो ओमफ्राय नै एसे जायगा दंबावो बे जायगाखौ एसे नायबावनोसै एसे गिदिंनानै ओमफ्राय थांनोसै जायगाया बिराद गुवार आरो गुवारबो गिदिरबो मोजांबो फैनायाव पार्क दङ बे लामा गेटनिफ्राय फैबानो बे पार्कखौ मोनो आरोना मोजां जायगाया नोंथांमोनाबो फैनो हागोन बे जायगायानो जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव दङ बे जायगाया फाइनालि थांनो ओंखारबाय थांनोसै ओमफ्राय बेलेग जायगायावबो थांबावनो नागिरदों ओमफ्राय दा समासो मा होनो नेना नेया जोंखौ समा बिनिफ्राय थांनोसै ओमफ्राय जायगाफोरखौ आं बिराद मोजां मोनदों ओमफ्राय फैनाया एसे लेट जाबाय आरो ना आं बाराद्राय बेरायनो मोनासै नाथाय जिखिनि हायो आं बेखिनिखौ बेरायबाय आरो नोंथांमोननो खोन्थाजोबनो हादोंना हायाखिसै आं मिन्थिला मोजांथार ना नै जायगाफोरा नेक्स्ट मालाबा मोजां टाइम लानानै फैबावगोन र' दाथ' हास्लाबला नोंथांमोनना जायगाखौ आं खावब्ला खावब्लि मोफ्लामसो खिन्थिनाय जाबाय दे थेवबो नायसाबदो आरो थांनोसै गारियाबो फैबाय लोगोफोर दा जोङो थांगासिनो दङ कड़ामर टि स्टेटआव बे उदालगुरियावनो दङ ओमफ्राय जों फैनाया ना बेयावसो फैखादोंमोन बे जायगाखौसो नायनो होननानै आरोना भैरबकुन्द'आव एसे टाइम जाबा थांनो होननानै नाथाय जायासै बे फैबाय थानाय लामायावनो बे मा होनोमोनलाय रायन' इक' रेजर्टखौ नुबायना बे नारखौ बेखौनो नायगिर थांबाय आरो बेयाव थांनोसै होननानै दा बेयाव थांनानैनो मोनाबोबाय ओमफ्राय दा नायनोसै मा जायो थेवबो थांगासिनो दं बिथिंजायनो हाबनो होबा हाबहैनोसै हाबनो होबा गिदिंलांफिननोसै दा दंबावो एसे टाइम नांबावगौ मोनहैनो थाखाय ओमफ्राय बे रायन'खौ नागिरना हाग्राबारियावसो मोनहैबायबा सावथाल गामि गेजेराव ओंखायनो गोबाव जाबाय ओमफ्राय जायगाखौ मोजां मोनबाय नालाय एसे बेयावनो बेरायबाय सेल्फि लाबाय ओमफ्राय मोननैसो ब्लग्स बानायबाय ब्लग भिडिअस नोंथांमोननि थाखाय बेयावनो गोबाव
जाबाय दासो थांगासिनोसै आरो थांगासिनो फन फैदों आंना र' दुखुनांथाव बाथ्रा जाय जायगायाव फैदोंमोन बे जायगायाव थांनो मोनासै मोनाबायबो आरोना बे करामर टि स्टेटसिम सहैगौ माने जोंना बिराद मोनागोन गिदिंलांफिननो बेनिखायनो थांफिनासै आरो लोगो सासेखौबो फन खालामदोंमोन आङो दा मोनाबिलियाव थांनो हायो ना हाया लोगोआबो बुंहरबाय थांनो हाया मोनायाव मोना होननायखाय ओंखायनो गिदिंबोफिनबाय जों बिनिफ्राय जों रिटार्न जाफिनबाय गुवाहाटि फारसे मोनालायबाय ओमफ्राय रङियावबो एसे हाबबाय जोंहानि आनै दङ मादैमोन दङ बिसोरनाव ओंखाम जाबोबाय ओमफ्राय दा जों थांगासिनो दङ ओमफ्राय जाय जायगायाव थांदोंमोन बे जायगायाव थांनो मोनासै थेवबो रायन' इक' रिजर्टखौ नुबोबाय बेनो दिनैनि थाखाय थोजासे स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय